नाबेसर बसुमतारीखौ बे मालि बिथाय गामिनिखौ बेखौ गावथारबाय दा दिनै बे हेमन्त नार्जारिया थैनानै थांबाय फेरेंगा नों नङाबा सोर नों नंना नङा फेरेंगा बुं बिनि थैखौ सोर सोबखो बिनि थैखौ सोर सोबा फेरेंगा आर इउ नट रेसपन्सिबल ननसेन्स बायदि खोथा बुङो मानसिया बे बिनि थैखौ सोर सोबखो फेरेंगा बेखौ बुंना हो बिनि लुवारा सोर दावराव देखाय नार्जारि ना फेरेंगा माने फासिनि अर्डार जानानै दं दा बे समावथ' फेरेंगा गावनो निजेनो एनडिपिनि लिडारमोन गिबियावनो जोंनि मिडियाफोरखौ गोरबोजों बरायबाय दा थांनाय 17 थारिखखालि जारबारि गियानपुराव जि गिलु बालु घटना जालांबाय बिसोर जुदि सिलाय लाबोनानै जुदि गावफैनो हादोंब्ला बिनि मेइन रेसपन्सिबोला जायनाखि फरेस्ट बिगोमा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM दा बियो रेसपन्सिबल मानोना बिनि कमेन्ट नङाब्ला बिनि जेबो बोसोन नङाब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टआ BTC आव जेबो खालामनो हाया बेजों लोगोसे जायनाखि बिनि इनचार्ज रेन्जार बे रेसपन्सिबल बे दायनिगिरि बिसोरो फैसा लायो बिसोरो साइकेल गंसेयाव 500 गाहाम लायो बेबायदि 500 गाहाम फैसा लानानै बिसोरो दंफां बारहोहरो दा बेखौ लकेल मानसिया रिपर्ट हरदों आरो लोगोसे बुंदों जे बे जायगानि हाग्रा बायनायनि मेइन रिजनाबो बिसोर फैसा लानानै दंफां बारहोनाय बिसोर फैसा लानानै दंफां बारहोनायखौनो हाग्रा बायदों बेखौ बे जायगानि मानसिफ्रा बुङो बे जानायनि खारना बेनो जागोन जे जोंना फरेस्टनि EM रन्जित बसुमतारिया बेयाव डाइरेक्ट इनभल्भ दं बे इनभल्भ थानायनि थाखायनो बे घटना जाबाय थायो आरो नङाब्ला बे जुदि स्ट्रिक्टमोनब्ला हयथ' बेबायदि घटना मानो जानो फालाय जानोथ' हायामोन बेनिखायनो जोङो दिनै EM रन्जित बसुमतारिखौ दिनै EMनिफ्राय बोख्लायनांगौ दंफां सिफावनाय जाबाय बेखौ बोख्लायनांगौ आरो लोगोसे जों माने प्रश्न खालामो दिनै जुदि सोरबा भुलावनो दंफां लायबाय सोरबा खावदोंब्ला लायदोंब्ला बेखौ हमनो मोनखाबाय मानो गावनांगौ फालाय गावनायनिथ' आयेन गैया मानो गावनो बेखौ नों हमनो मोनखायो आरामसे हमनानै लां एरेस्ट खालाम पानिशमेन्ट हो आयेन मथे साजा हो जिखि साजा हो आयेन मथे जेल जाहो खय बोसोर जेल जाहोयो बेयावथ' रावहाबो जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया दा जेनेबा टाउन एरियानि मानसिफोरा हयथ' गेस लानानै सोलिनो हायो गेसजों सोलियो खिन्थु गामि सिङाव जायफ्रा फरेस्ट बे रिजार्भ ओनसोल खाथिफ्राव थानाय नांजाबनाय गामिनि मानसिफोर बिसोरथ' उफाय गैया बिसोरथ' बन लायथारनांगोन बिसोर गेसबो जानो हाया आरो जों बर'फ्रा बिदिनो ना फोराननो थाखाय बन गंसे नांगौ बेदर फोराननो थाखाय बन गंसे नांगौ माबा मोनसे माबा संनो थाखाय बन गंसे नांगौ बन गंसे गैयाबानो जाया दा गथे बेफोरनो थाखाय बोरैबा पारमिट होनानै बिसोरनो बन मोननाय बेबस्था जुदि खालामना होनांगौ दा खिन्थु बिसोरबादि मानसिनो जेबो बेबस्था खालामासे नोङो मानसिखौ बुख्रुबनाय सिख्रुबनाय बन लाबानो दिख्रुबनाय बिदि जाबाय थायोब्ला बे जोबोद निन्दा खालामथाव जों बेखौ मुगैयो दा थांनाय जायनाखि 17 थारिखआव हेमन्त नार्जारिखौ गावथारबाय जोबोद दुखुनांथाव बिखा गावो दिनै बिनि न'खरनि जायनाखि अनजालि बिसि बैसोआनो जायाखै बिस्रा दा बैसो जायै बिसिया बे संसार जानांगौआ बे गोब्राब आरो उन्दै सानै गथ' दङ बे सानै गथ'खौ बोरै फिसिनो बे साननो गोनां बाथ्रा रन्जितआ नुना नुवाखै फेरेंगाया नुना नुवाखै बेखौलाय आरो नुदोंब्ला दिनै बिनि बिखायाव दिनै नांना नाङाखै बेफोरलाय आरो बे गथ'नाथ' दिनै बेल' नङाना गुबुनाव आगोलनिफ्राय जाबाय थादों दा बेनाव मानो सेन्स गैया मानो सेन्स फैयाखै बेनावलाय बिनि बिखाया अन्थाइ बिखा मानो अननो रोङा फालाय दा बेखौनो दिनै बिथांखौ माने निन्दा खालामो मुगैयो आरो आंल' नङा जोंल' नङा बर' जाथिया टटेल बर' जाथियानो बे घटनाखौ बयबो मुगैदों निन्दा खालामदों आं सानो बयबो रावबो बे निउसफोरखौ नुनानै बे माने रोन्दो रोन्दो फिसाफोर गाबनाय बिसि गाबनाय बेबायदि परिबेसखौ नुनानै हयथ' रावबो बर' फिसा मेगनाव मोदै लाजों थानो हायाखै बे घटनानि उनाव फेरेंगा बसुमतारिया जोंहा बे न'खराव थांदों 20 तारिखखालि बे न'खराव थांनानै नायदों दा जों लुबैदोंमोन बिथाङा थांनानै नायदोंब्ला बिथाङा जास्ट गोरलै मोदै फुगारालासिनो बेनो मोनसे आश्वास मोनसे होबोनांगौमोन जे सरकारा मोनसे डिसिसन लाबाय थांनानै थानायनि जों राहा लाबाय जे बे न'खराव जों साख्रि मोनसे होगोन आरो आर्थिक साहाय्य जेसेबां नांगौ जों बेखौ होगोन बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंनांगौमोन खिन्थु बुंनो हायाखै डाउटफुल बिथाङा बे दंफां खावनायनि साजा होनायनि बाथ्राखौसो बिथाङाबो माने बुंनाय बायदि बाथ्राखौ बे बुंदों बे दुखुआनो गैया जेबो आरो बेजों लोगोसे बे न'आव थांनानै एथ' दुखुनि सम निदाननि सम बे निदाननि समाव दुखुनि समाव
बियो मोजां खोथा बुंनो नागिरै बेयाव माबा गोदाव सोराव माबा लुवार थैसोबग्रा लुवार नागिरनो थांबाय बेयाव माबा ULBसो नागिरनो थांबाय बे बे जायगायाव थांना बुंबाय जे 17 बोसोर लायनो दावराव देखायनो नाजायो होनना लुवार बादि थै लोंनानै फैनाय ओमफ्राय थैजोंनो थै गोजाजोंनो बिसोरो भबिष्यत माने फुरथि खालामनो मोजां मोनो जोंखौ माने लुवार थैसोबग्रा लुवारजों थुलना होनाय जाबाय आरो लोगोसे बे खाथियाव जादों सालगुरि गामिनि जोंसार आरो जनक बिसोर जे गावथार जाबाय दा बे गावथार जानायखौ ULB होननानैसो डिक्लेयार होबाय बेसेबां मुगैथाव एथ' जगैनो मानसिनि माबाफ्रा जानो हायोना मानसिया एथ' खोथा माने गाज्रि बाहाय हायोना मारै बाहाय हायो दा जों बादि मानसिखौ दिनै माने नोङो लेवारजों थुनला होनो हाबाय बेयो दा आं फेरेंगाखौ बुंनो लुबैयो दा दिनै बे हेमन्त नार्जारिया थैनानै थांबाय दा बेनि लुवारा सोर फेरेंगा नों नङाबा सोर नों नंना नङा फेरेंगा बुं बिनि थैखौ सोर सोबखो बिनि थैखौ सोर सोबा दिनै बिनि फिसा आलाय सिलाय जाबाय बिसिया आलाय सिलाय जाबाय बिनि रेसपन्सिबोला सोर फेरेंगा आर इउ दा रेसपन्सिबल ननसेन्स बादि खोथा बुङो मानसिया बे आरो मानो बेल' थांनाय नै दाखालि माबायावनो 14 थारिख मामोन बे आगस्टआव नाबेसर बसुमतारीखौ बे मालि बिथाय गामिनिखौ बेखौ गावथारहैबाय थाख्लाय दैसाव लांनानै हमखानानै गावबाय बेखौ 12 थारिखखालि हमदों 12 थारिखखालि हमनानै बेखौ 13 थारिखआव प्रडिउस खालामदों माने CGM बिजिनियाव CGMनाव प्रडिउस खालामनानै रिमान्डआव लानानै सानब्रैनि रिमान्डआव लांनानै 14 थारिखखालि बेखौ आरोबाव थाख्लायाव लांनानै गावथारबाय नायनायसाय बेसेबां अननाय बे पाब्लिक खामानि बियो मा मावनाय जादोंमोनलाय दा दि नुना नुवाखै बे बिसि सासे दंमोन फिसाजो दङ डिग्रियाव फरायनाय फिसाफोर दङ एखेबारे खस्थ' मस्थ' जाग्रा दा बिसोरखौ माने अना खाना गावथारहैबाय दा बिसोरनि माने न'खरनि दुखुनांथाव गाबनाय दुखुनांथाव हब्रानाय दुखुनांथाव परिबेस बेफोर नुब्ला जोंनि बिमाफ्रा गावो बयबो दुखु मोनो दा दिनै बे फेरेंगाया दिनै बेखौ नुना नुवाखै बिनि थैखौ सोर सोबखो फेरेंगा बेखौ बुंना हो बिनि लुवारा सोर दावराव देखायनो नार्जारि ना फेरेंगा बेखौ फेरेंगा दिनै बुंना हो बेखौ बिनि थैखौ सोर सोबा आरो बेल'थ' नङा थांनाय माने डिसेम्बर मासनि 9 थारिखखालि बे थाइखा गामिनि रुइखादा रेन्ज अफिसनि बे बेनामि बसुमतारी होननायखौ माने ना नायनो थांनाय 9ता समाव दुब्लियावनो गावबाय फेन्दाव गावना फैबाय बेखौथ' माबानि फेरेंगानि मानसियानो गावदों होननानै बेखौ बुंदों बे जेरै बे माने जायखौ NGO होनना बुंदों NGOनि मानसिफोर होनना बुंदों फेरेंगा मानसियानो गावदों बेखौ आरो सिनायदों बे गावग्राखौ बेखौ निमिया होननानै बुंदों गावग्राखौ बे बेनामि नार्जारिया बेखौ खोन्थादों दा बाथ्रा जादों बे सिलायखौ बबेनिफ्राय मोना सोर होआ बे बेनामिनखौ मानो गावहैखो सोर अथ'रिटि होआ बे गावनाय सिटआव सोरबा रेन्जार थांफादोंमोन सोरबा माने फरेस्ट डिपार्टमेन्ट मानसि थांफादोंमोन रावबोथ' गैयामोन बिसोर 7 मानसि दंमोन बिसोरो गावहैदों बे मा खामानि बेलाय मा मावनाय जादों बेथ' गुन्दागिरि खामानि मावनाय जायोब्ला बे मा खालामनाय जादों बेफोर बेलावा सोर बे लुवारा सोर बिनि थैखौ सोर जोबखो दिनै माबाया बुंनो हागोन ना फेरेंगाया आरो आं मोनसे उदाहरन होबावदों नै थांनाय 2021आव आरोबाव जाहारबारियावनो सासे सेंग्राखौ जुथुमा बसुमतारी होननाय बेखौ बे माने NGOनि मानसि सेंग्रा गावसो जायखौ फेरेंगा मोना जायखौ माबा होनना बुंदों फरेस्टनि प्रटेक्सननि थाखाय मावग्रा होनना बुंदों दा बे सेंग्राया थांनानै बे जुथुमा बसुमतारीखौ मोनायाव थांनानै बुख्रुब खालामनानै दा बिनि मेगना गाज्रि जाबाय मेगना नुलिया दा नों नायनायसाय बेसेबां अननाय खामानि मावदों बे सोरनि बे खालामबाय बे लुवारा सोर बिनि थैखौ सोर सोबखो बे फेरेंगा सोबाखौ सोर सोबगोन बेखौलाय मानो बिदि खालामखो आरो 2022आव आरोबाव बे अखिगुरि गामियाव जों रायमाना बे रेन्जआव अनन्त बसुमतारीखौ ओरैबायदि बुख्रुब खालामबाय
आखाइ बुफायबाय आथिं बुफायबाय बे थैल' बाथि खुनुरुखुम बे आरएनबि सिभिल अफिसाव थानानै बे ट्रिटमेन्ट खालामजादों थैल' बाथि दा दिनै बिदि मानो खालामखो बे दिनै बे हाग्रा माने रैखा खालामनायनि नामाव एनजिअ बाहायनानै दिनै फरेस्ट प्रटेक्सन नामाव सेंग्रा बाहायनानै दिनै बे उग्रपन्थि खामानि मावनाय जायाखैलाय बे गुन्दागिरि खामानि मावनाय जानाया जायाखैलाय बे थैसोबग्रानि खामानि मावनाय जादोंना जायाखैलाय दिनै मा बुंदों बिथांलाय मालायखौ थैसोबग्रा मा सोबग्रा होनना बुंनो थानाय लासिं सिं बिनि खुगा ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि जघन्य बेबहार दुनिया मुगैजोब्बाय बेखौ सासे माने लेक्सारार फरायलायनाय लेक्सारार जालायनाय मानसिया आरो इएम दायथ' गोनां मानसि बे दायथ' दं समाजखौ बेंनायनि समाजखौ फोसाबनायनि दायथ' दं दिनै बे मानसिया एखे अगियान खोथा बुङो अगियान बेबहार खालामो मानसिखौ बुख्रुब सुख्रुब खालामो ओमफ्राय मालायखौ बुङो बे मा एखे गुन्दाराज खालामदों ओरैनो बदनाम खालामो गुन्दाराजआ सोर खालामखो नोंसोर सान्थि परिबेस लाबोनाय सान्थिनि बिटिसिया बेनो जाबाय नामा दा मा खालामखो जोंथ' नुबाय जोङो एखे हाजार एखे बुख्रुब खालामबाय सोरबा मोसौ लागिखौबो बुख्रुबो सोरबा बन थंसे माने खननायखौबो बुख्रुबो जों अनेक कमप्लेन जों खोनाबाय बे माने रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव जों बेखौ खोनाबाय थायो मानो बिदि जादों बिदि बे गुन्दाराज नङाब्ला बिदि जायो नामा दा मुगैथाव रायजोफ्रा दिनै साबधान जानाया मोजां जायो जों बयबो मिथिखाबाय आरो दिनै लोगोसे आं मोनसे खोथा बुंलांनो लुबैदों बे 17 बोसोरनि बाथ्रा माने फेरेंगाया बुंदों बे 17 बोसोराव दावराव देख्रेब नार्जारि मोनहा लुवार बायदि थै गोजा लुवारा जेरै थै गोजाजों माने थांनानै थायो दा बेबादिनो थै गोजा दावराव देख्रेब नार्जारि मोनहा बे गोजाजों माने माबा माने बबिसोन नुयो बिदि बाथ्रा बिथाङा बुंदों दा 17 बोसोराव दावराव देख्रेब नार्जारिया खुनु एमएलएबो नङा खुनु इएमबो नङा खुनु बिबान गैया राजनिथियाव जोङो समाजनि एसे खामानि मावबाय थादों रायजोनि एसेबां हाय मावबाय थादों आं 2009निफ्राय आरम्भ खालामनानै जोङो नैबे नबसुरनायनि केसाव जों नांथाबदों आरो हाहुनि केसाव जों नांथाबदों दिनै जों जाफुंनायबो मोनदों बेफोर खामानि मावनानै दा जोंखौ बबे जायगायाव जों सोरखौबा बुनाय सोरखौबा बुथारनाय सोरनिबा थै सोबनाय फेरेंगाया जुदि बुंनो हायोब्ला उदाहरन होनायब्ला एग्जाम्पल होनायब्ला होनो हागौ हो आं बिथांखौ होनसै हो सोरनि थैखौ सोबा हो खिन्थु आं बिथांखौ बुंनो लुबैयो बे 2014आव नों बे माने 17 बोसोर बाथ्रा बुंदोंब्ला बे 2014आव जे गोबां एनडिपि सेंग्राफ्रा सावथाल दावरावसि समाव जे हमना लांजादों दा एनआइए कर्टजों बिसार खालामजानानै सोरबा 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर सोरबा लाइफ लं पानिशमेन्ट जानानै दङ सोरबा माने फासिनि अर्डार जानानै दं दा बे समावथ' फेरेंगा गावनो निजेनो एनडिपिनि लिडारमोन नोंनोबोथ' बिराद गिदिर बिबान गोनां कमान्डारमोन अब्ला दिनै बिसोरनि बबिसोरखौ मानो जाखो नोङो लुवारा सोर बिनि लुवारा सोर दिनै फेरेंगा बुंनो हागोन दा दिनै बेफोरखौ गोजाम बाथ्राफोरखौ मख' दिनै समाजाव मा लाबोनो नागिरदों आरो दिनै मोनसे खोथा बुंनो सानदों बे 2008आव आरोबाव नोङो दिनै बे एफा गिलु बालु घटना जालांबाय 2008नि 30 अक्ट'बर बे 30 अक्ट'बरखौ गोसोआव दंना फेरेंगा मानो बिदि जादों जों बेखौ मख'गोन नामा जों नोंनि बायदि गेसाव खुगा आसार गैया बेबहार गैया खुगाजों जों बेफोरबादि गेसाव गोफोनखौ मान गैया दान गैया सनमान गैया माबो गैया बिसारबो गैया गेसाव गोफोन मख'नानै जों बेखौ रायज्लायनानै दिनै जों माने समाजाव नोंनि बादिबाथ' जों गासिबो खोथा मख'जोबनांगौ मा जाबोदों मा माबादों गासिबो सेस बे 17 बोसोराव सोरसो मा खालामा सोरसो माया बोरैबो जाया बेखौ जों मख'जोबनांगौ खिन्थु जोंनि बिबेकाथ' थोना जेरै फेरेंगा जेरै मुर्ख जेरै बुर्बक जेरै माने अगियान खोथा बुंलाबायो जेरै समाजाव मोनसे गाज्रि मोनसे परिबेस फैयागौ बेखौ सिन्था खालामालासे बुंलाबायो जोंथ' बिदिखौ बुंनो हानाय नङा दा जोंनि बिबेका थोना बेखायनो बेयावनो स्टप दोन फेरेंगाया बन्द' खालाम खुगाया हमथा जों बेखौ लुबैयो खुगा हमथानानै बाथ्रा बुं जानला मोनला खोथा बुंनायफोरखौ बन्द' खालाम समाजाव गुलाय जागोन समाजाव नांलाय खमलाय जागोन बिथिंखल जागोन नोंखौ बोरै बासायनोलाय अनेक उदाहरन दंना अनेक खोथा बुंनो हायो दा बेफोरनो दा ओंखायनो आङो जे बिथाङा जेरोखोम बुंलाबायबाय आं बे खारनाव नैबे लुवार थैसोबग्रा होनना बुंनायाव आं जास्ट बेखौ ओरैनो मख'देरनाय जाबाय खिन्थु आंहा बिदि खुनु उद्देश्य गैया बुंनायनि
आं बुङाखै बिदि बुंफेरबोआखैबो खिन्थु बेबायदि खोथा बुंबाय थाब्ला दिनै आं नङा गाबोन सोरबा बुंगोन गाबोन जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जाबाय थागोन बिदिनो दा गथिखे बे रोखोम जाहाथे नङै बाथ्राखौ दिहुननानै गावजों गाव जाहाथे नांलाय खमलाय जाया नोंसोर मोजां खामानि मावदों मोजां मावबाय था मोजां सासन लाबो बेखौ बयबो लुबैयो मोजां बिटिसि खुंथाय लाबो बेखौ बयबो लुबैयो दिनै सानफ्रोमबो थगायबाय थानाय सानफ्रोमबो मिसा खोथा बुंबाय थानाय गाज्रि खोथा बुंबाय थानाय दिनै बेखौ दिनै नुजोब्बाय रायजोफ्रा मुगैजोब्बाय रायजोफ्रा मुगैजोब्बाय दिनै जोंखौ माने गिदों आरोखि माने धरना होजानो गिदों दावराव खालामजानो गिदों रायजोफ्रानो गावसोर दिनै माने ओरैबायदि माने बेरफुबाय रायजोफोरनि गोसोआवनो रायजोफ्रानो दिनै गावसोर जागरन जाबाय फेरेंगाया बुजिनाया मोजां सानसे समाव जे नों जे दिगदार जागोन सानसे रायजो राजा जे नोंनि न'आव थांनानै जे गुलि गावजानो माने धरना हैगोन नोंनि गुलिखौ जानो बिदि गिलाया नों बेखौ बुजिनाया मोजां दा आङो बयबो माने रायजो राजाफोरखौ जाहाथे सब समाय जोङो माने मोनसे सान्थि गोजोननाय जों जाहाथे लाबोयो ओरै जों सादा सिदा रायजोफोर जों खुनुदिन असान्थि खालामा नांलाय खमलाय खालामा मिला मिसा थाग्रा जाहाथे मिला मिसा थायो गावजों गाव समाजाव जों जाहाथे माने गुलायनाय जाया बेखौ खावलायो आं बेखौनो आरोबाव रायजो राजाखौ खावलायहरो जाहाथे जों हाग्रायाव थांब्ला साबधान जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टनि खुनु पारमिसन गैयाब्लाथाय जों जाहाथे मावा खुनु दंफां लायनाय हाबाफोरखौ जाहाथे मावा आं बेखौ खावलायहरो